गिबिसिनथाराव आङो जोंनि बासायगिरि अनसुला गोथां इसोर जिसु ख्रिस्ट'खौनो आङो बे समाव हामबाय होदों। आरो नैथियाव आंनि बे भिडिअ'खौ नायनो फैनाय साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आङो हामबाय होनाय आरो बरायनानै लादों। हामबाय होनो बेबायदि समखौ इसोरा जोंनो होनायनि थाखाय आरो नोंथांमोन बयखौबो आरो खोन्थाग्रा आरो खोनासंग्रा साफ्रोमखौबो इसोरा गेदेरथार आशीर्बाद होथोंसै। फै जोङो भिडिअ'नि फारसे आवगायलांनि दान्दिसे सम। आङो दिनैहाय इसोरनि गाहाम बाथ्राखौ बुंनो आखायाव लादों जाहैबाय आङो इब्रायारि 9:27 सारिनिफ्राय आङो बे सारिखौ लानानै आङो बुंनो गोसो जादों। मानोना बे गोसोखां सिरिया जोंखौ थैनायनि उनाव जोंहा मा दंहैयो बेखौ मोजाङै फोरमायथिनानै होनाय जादों। जोङो अब्ला आङो इसोर जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आङो फरायनि। इब्रायारि 9:27 सारि बेयाव बेबायदि लिरनाय दङ गोथार बाइबेलाव। साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन आरो बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। बेयाव ओरैबायदि होननानै बुंदों, साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन आरो बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। बे बाथ्राया आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बियो गोथार बाइबेलनि बुंनाय बाथ्रा। बे बाथ्राया आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बियो गोथार बाइबेलनि बाथ्रा। बेबायदि बुंनाय जादों, बे संसाराव थानाय जेसेबांनाखि सुबुंफोर बिसोर रावबो थैनायनिफ्राय बारग'नाय नङा। खनसे थैथारनांगोन होननानै बुंनाय जादों आरो बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। जोंनि इसोरा सोर? गोथार बाइबेलाव दिन्थिनाय इसोरा सोर? बियो जादों जिसु ख्रिस्ट'। दा बेनिखायनो दिनै जोंनि संसाराव सानफ्रोमबो मानसि थैयो। मानसि थैनायनि अनजिमा गैया। बै गामियाव, बै न'खराव, बै एरियायाव, बै ओनसोलाव, बै हादराव, बै हादरसायाव गोबां मानसि थैनायनि जों खौरांफोर जों खोनायो। गामिफ्राव, मण्डलिफ्राव, गिर्जाफ्राव, न'खराव, जाथि खुरमानि गेजेराव जोङो बेबायदिनो मानसि थैबाय, आमोखाया थैलांबाय, आमोखिया थैलांबाय, जों बेबायदि गोबां बाथ्रा सावरायनाय जों खोनायो। दा बेनिखायनो बाइबेला जोंखौ गोसोखांहोदों दि बाइबेला जोंनो अलरेडि वार्निं होनानै दोनखादों दि थैनायनि उनाव जोंहा मा दङ बेखौ रोखायै खोन्थानानै दोननाय जाखादों। थैनायनि उनावहाय हरैथिंजाय मा दंहैयो बेखौ बाइबेला रोखायै खोन्थानानै दोननाय जाखादों। बेयाव होननाय जादों, साफ्रोमबो मानसिया खनसे थैथारनांगोन, बिनि उनाव इसोरजों बिसार खालामजागोन। थैनाय लोगो लोगो बेवहाय बिसार दङ। इसोरजों एबा जिसु ख्रिस्ट'जों बिसार खालामजानांगौ दङ। सोरबा दिनै जोंनि गामिनिफ्राय मानसि थैबायब्ला बिहा इसोर जिसु ख्रिस्ट'जों बिसार खालामहैजानांगौ दङ। बेखौ डाइरेक्टलि बाइबेला जोंनो थोंजोङै खोन्थादों, इसोरजों बिसार खालामजागोन होननानै बुंदों। आरो बेजों लोगोसे सोरबा सासे सुबुङा बे बुहुमनिफ्राय थैबायब्ला बिहा बिसार खालामजानांगौ दङ। बियो आंनि बुंनाय बाथ्रा नङा, बेयाव बाइबेलासो रोखा रोखायै खोन्थानाय जादों। जों साफ्रोमबो बे आयदानि सायाव जोङो मिथिनानै जों थानि आरो जोङो साबधान जानानै थानि। जाहाथे जोङो बै जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बिसार खालामगोनब्ला, इसोरा जोंखौ बिसार खालामगोनब्ला बे बाथ्राखौ गोबाङानो मिथिनाय नङा। नाथाय नोंथां आरो आंहा जोङो मा जानानै थानि? जोङो साबधान जानानै थानि। आरो आं बेखौनो लुबैयो बुहुमनि साफ्रोम सुबुङानो बे बाथ्राखौ मिथिथों साननानैनो आङो बेखौ फोसावहरनाय जादों। सोंलुआ बेनोदि थैनायनि उनाव जुदि इसोरा बिसार खालामगोनब्ला आरो जोंहा बिसार खालामजानांगौसो दङब्ला थैनायनि उनाव बिसारा मानिफ्राय बिसार खालामगोन? माखौ लानानै इसोरा बिसार खालामगोन? जोंहा बेबायदि सोंलुफोर फैयो। दा बेनि सायाव आं एसे बुंनो गोसो जादों। लोगोफोर, जोङो बेखौ मिन्थिगौदि गोथार बाइबेला जोंनो फोरमायदों जागायजेननायाव बुहुमखौ इसोरानो सोरजिदों आरो बेजों लोगोसे संसाराव नुनाय गासैखौबो इसोरा सोरजिदों होननानै बुंदों आरो मानसि माहारिखौबो इसोरा सोरजिदों होननानै बुंदों। गिबियाव आदम आरो हवाखौ दादोंमोन होननानै बुंदों आरो बै आदम हवानिफ्रायनो दिनै बे संसाराव नुनाय जेसेबांनाखि सुबुंफोर दङ बेफोर गासैबो बेबायदिनो एरलांदों होननानै बुंदों। संसारनि गासै सुबुंफोरा एरलांदों होननानै बुंदों। आदम हवाखौ सोरजिनायलाय जों संसारनि साफ्रोम सुबुंफ्रा जोंबो आदम हवानिफ्रायनो फैनायखाय जोंबो इसोरनिनो फिसा एबा इसोरानो जोंखौ सोरजिदों होननानै बाइबेला जोंनो रोखा रोखायै खोन्थानाय जादों। दा संसाराव मानसिया बोरै सोलिनांगौ, माबादि थाबायनांगौ, बबेखौ जों मावनांगौ, बबेखौ जों मावनाङा, माबायदि जों खालामनांगौ, जों न'खराव माबायदि गोरोबनानै थानांगौ, बुहुमाव जों माबायदि जिउ खुंनो नांगौ, बेफोर गासैखौबो बाइबेलावहाय रोखा रोखायै फोरमायजोबखानाय दङ। आयेन,
बेबायदिनो रुल्स एन्ड रेगुलेशन्सफोरखौहाय इसोरा बेबायदिनो आयेन कानुनफोरखौहाय बेबायदिनो होखानानै दोननाय जादों। जों साफ्रोम सुबुङा माबायदि संसाराव जोङो समाजाव, न'खराव, संसाराव, बुहुमाव, गिर्जायाव, मण्डलियाव माबायदि जोङो इसोरजों जोङो नांनानै थानांगौ, इसोरनि बोसोनखौ जों माबायदि मानिनांगौ बेखौ बाइबेलावहाय रोखा रोखायै फोरमायजोबखानाय जादों। दा जों संसाराव माथो मावनांगौ, जों बुहुमाव माथो खालामनांगौ जिसु ख्रिस्ट'नि बायदिब्लालाय थैनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बिसार खालामगोनब्ला, थैनायनि उनाव जिसु ख्रिस्ट'आ जोंखौ बिसार खालामगोनब्ला जोंलाय संसाराव माथो मावनो नांगौ होननानै जुदि सोरनिबा गोसोआव कुइसन जादोंब्ला बाइबेलानो बिनि एन्सार। बाइबेलानो जागायजेननायनिफ्राय लानानै नुजाहोजानाय बिजाबसिम बेवहाय बेबायदिनो बबेखौ मावनांगौ बबेखौ मावनाङा बेयाव मोजाङै लिरनाय जाखादों। बेखौ आं सासे सुबुङा जों संसाराव मा मावनांगौ जों मा मावनाङा बेखौ फंसे खोथाजों बुंनानै फोजोबनांगौआ एथ' इजि नङा आरो बे जाथावबो नङा आरो। बेनिखायनो जोंहा बिबान दं गोथार बाइबेलखौ बेखेवनानै नायनानैहाय जों माबायदि मावनांगौ जों माबायदि मावनाङा बेखौ नायना लानांगौ दङ। दा बेनिफ्रायनो बिसारा जागोन जोङो मोनथिगौ। आरो बे बाथ्रायाबो थारैनो सैथो दि जोङो गोथार बाइबेलाव नायनानैल' जों संसाराव मा खालामनांगौ जों मा मावनाङा बेखौ नायनानैल' थानानै नों जे बै बिसाराव देरहाहैगोन थैनायनि उनाव बे माब्लाबाबो नंखाथारा। जोङो बाइबेलनि बायदि जोङो प्रेक्टिस खालामनांगोन। गोथां थांना थानाय बुहुमाव गोथाङै थांना थानाय समाव जोङो बाइबेलनि बायदि जोङो प्रेक्टिस खालामनांगोन। बाइबेला जेरै बुंदों एरै मावनांगोन। बाइबेला बेखौ दामाव होननायखौ जोङो मावनांनाय नङा। दिनै बाइबेला माव होननायखौ नोङो जुदि मावाखिसैब्ला, दामाव होननायखौ नोङो मावबायब्ला, उल्थां फाल्थां नोङो खालामबायब्ला, माव होननायखौ नोङो मावाखिसै, दामाव होननायखौ नोङो मावबायब्ला, एबा बेबायदि उल्थां फाल्थां नोङो बेबायदि बोसोनफोरखौ मिथिनानैबो नों गोदाव सोराव संसाराव नोङो थाबायबायब्ला, उल्थां फाल्थां खालामलाबायबायब्ला, संसारावहाय नों गोदाव सोराव बाइबेलनि बायदि नों खानाखिसैब्ला जोंहा बिसार दङ होननानै बाइबेला रोखा खोन्थादों। दा बिसाराव जोङो जुदि गमामायैनो जोङो जुदि जेनोब्ला थैनायनि उनाव लोगो लोगो जोंहा बिसार दं होननाय खोनाखाबाय। जों बे बिसाराव जोङो माने जेनहैयोब्ला, जाजमेन्टआव जेनहैयोब्ला आङो बेखौहाय बुंजोबनाय नंलिया। जों माबायदि पानिशमेन्ट जों मोनगोन बेखौ इसोरासो मोनथिगौ आरो इसोरासो जोंनो बेबायदि पानिशमेन्टखौ जोंनो होनाय जागोन। आरो जोङो जुदि पानिशमेन्ट जोङो जुदि मोननांगौ जायोब्ला जोङो अरायनि जोङो सैनांनायाव जोङो जुदि गोग्लैहैनो गोनां जायोब्ला बुहुमाव फैफिनबावनायनि खाबु बेवहाय थानाय नङा आरो थायाखै। दिनैसिम थैनाय जेसेबां सुबुंफोर दङ बिथांमोना बुहुमाव बारबोफिननो हायाखै आरो हानायबो नङा। आरो जोङो सोरगो रायजोआवबो जोङो जायगा मोननाय नङा। दा जोंहा थैनायनि उनाव जोंहा मोननैल' जायगा दं होननानै बुंखादों। बेवहाय जोंहा कनफिउसबो जानांगौ गैया। जों बे नोरोग रायजोनिनो जोङो सासे आलासि जाहैनो गोनां जागोन। बेवहायनो जोङो थाहैनो गोनां जागोन। बेनिखायनो जों बयबो गोसो होनि थांनानै थासान्दि समाव जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय आरो गोथार बाइबेलनि बोसोनफोरखौ जों मानिनि। मानोना जोंखौ वार्निं होनाय जाखादों थैनायनि उनाव जोंहा मा दङ। दा बे जोङो वार्निंखौहाय जोङो मानिनांगौ, जों गिनांगौ। जोङो गोदाव सोराव जोङो संसारनि नंखाय बाखाय बेबायदिनो बाथ्रा खोथाफ्रावहाय जोङो गोसो होआलासिनो जोङो बबेया सैथो जोङो बेखौहाय मानिना लानांगौ। जोङो मानसिनिख्रुइ जोङो इसोरखौसो जोङो गिसिनो नांगौ। संसारनि माबा मोनसे मुवा बेसादफोरखौ गिनायनि सोलायै जोङो इसोरखौसो जोङो बांसिन गिनो नांगौ। मानोना इसोरा सोरजिगिरि आरो बे बुहुमनि मोनफ्रोम मुवाफोरा बिनि आखाइजों सोरजिजानायखाय सोरजिगिरिखौसो जोंहा गिनांगौ दङ। आरो मानसियाबो इसोरजोंसो दाजादों दै। बेनिखायनो जोङो इसोरा दागिरिखाय जों इसोरखौसो गिनो नांगौ। इसोरनि खोथा बायदिसो जों थाबायनांगौ। इसोरनि खोथा बायदिसो जोङो हान्थिनांगौ आरो। जोंथ' नुयो संसाराव मानसिफ्रा बैखौ माव, बैखौ खालाम, ओरैबायदि दामाव, ओरैबायदि माव। मानसिफ्रा बायदि बायदि संसारावहाय गावनि गोसो बायदि सोरबा सोरबा आयेन बानायनानै लादों, नियम निथि बानायनानै लादों। बेफोरो बबेबा थिगबो जानो हागौ, बबेबा थिग नङाबो जानो हागौ। नाथाय जोंनि इसोरनि बुंनाय रावफोरा गासैबो सैथो आरो गासैबो थिग। आरो इसोर होननाय लोगो लोगो बेयाव गाज्रि गैया। दिनै इसोरनि गोसो आरो सैताननि गोसो बेयाव फाराग दङ। दिनै जोङो सैतानखौ जोङो गोसो होआलासिनो, सैतानजों जों थगायजायालासिनो, सैताननि बेबायदिनो बायदिसिना खायदाफ्राव जोङो गोजावनानै थायालासिनो, जों बेजों फेजेनजायालासिनो जोङो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ जोङो अनार खालामनांगौ, जोङो मान होनो नांगौ आरो जोङो बिसारु सैतानफोरनिफ्राय जोङो देरहासार जानानै थानो नांगौ आरो जोङो इसोरखौ अनार खालामनांगौ, मान होनांगौ। बेखिनिखौ आङो बुंनानै दोनबाय। बुंबाय थायोब्ला भिडिअ'आ जोबोद गोलाव जायो। आङो
बुंनाय नंलिया, बेखिनियावनो फोजोबनाय थाबाय। आङो बेखौ आसा खालामदों दि नोंथांमोना बेखौ मोनथिबाय आरो बुजिबाय आरो फैबाय थानाय समफोराव आङो भिडिअ लाबोनो नाजागोन। माखासे सम आरो थासारिफोरा बा टाइम मोनैखाय आङो भिडिअखौ होनो हायाखै आरो आंहा मिजिं दङ इयुन समफोराव आङो मोजांथार भिडिअखौ लाबोनो आं नाजागोन। मानोना आंहा गोबांथार बेबायदिनो इसोरनि बाथ्राखौ शेयार खालामनांगौ दङमोन, नाथाय बेबायदिनो समनि आंखालावहाय बुंनो हायाखिसै। बेखिनिखायनो साफ्रोमनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङाव गोजोननाय जासिहरबावबाय। गोजोन्थों।